UPPL long live, long live, long live. UPPL long live, long live, long live. Promoter Zindabad, Zindabad, Zindabad. उदालगुरिनि रायजोफ्रा दिनै बाव नागरिक सभा फाथिदों बेयाव आंखौबो लिंहरदों लिंहरनायखाय आं नुजाफैदों मोनसे खोथाजोंनो आं बुंनो लुबैदों मोनसे बाथ्रायैनो स्ट्रेट फरवार्ड जे उदालगुरि होननाय मोनसे लकसभा समष्टि जानांगौ बियो जोंनि UPPL नि अरिजिनेल डिमान्ड 27 मार्चआव 2023 नि 27 मार्चआव रेडिसन ब्लु हटेलावहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे हियारिं पार्टि फैदोंमोन बे हियारिंआव जोङो जोंनि BTR नि चिफ सार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL नि मोनसे हानजाया इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ लोगो हमदोंमोन बेयाव एक नाम्बार डिमान्डआनो जोंनि BTR ओनसोलाव मोननै लकसभा समष्टि जानांगौ होननानै जों डिमान्ड होदोंमोन बेयाव दिनै क'क्राझार लकसभा समष्टि खालामनानै बेखौ जे गोदो रिजार्भमोन दाबो बेखौ ST नि थाखाय रिजार्भ दोदों बिनि थाखाय जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ गोजोननाय बावदों धन्यबाद होदों नाथाय दिनै उदालगुरि समष्टि जानांगौखौ जे दरं नाम होदों बेखौ जोङो दुखु मोनदों आरो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जोङो मेम'रेन्डाम होनो थाखाय रेडि खालामखाबाय 11 जुलाइनि सिगां होनांगौ जों बेखौ होगोन दिल्लीयाव मोनसे हानजा जोंनिफ्राय थांगोन थांनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ लोगो हमगोन आरो जोङो मिजिंथियो जे उदालगुरि होननाय समष्टि मोनसे दाजागोन आरो BTR नि सिंनि MLA समष्टिफोरखौ लानानैनो उदालगुरि लकसभा समष्टिखौ दागोन होननानै जोङो आसाबादि दा मोनसे माबा सोलिगासिनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानिफ्राय पावार गैया जादों बिथाङा माने प्रमद बर'नि अनगायै जेबो माने सिमाङावबो प्रमद बर' मोगथाङावबो प्रमद बर' जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो प्रमद बर'खौल' बिथाङा रायाबा बखियाबा बिथाङा माने गोजोननाय मोना ओंखामबो उखैया आरो उन्दुलाङाबो बिथाङा ओंखायनो सिखारनायनिफ्राय मोनासिम खालि प्रमद बर'ल' बिथाङा बुंबाय थादों बिथाङा मोजाङै मिथियो बिथांनि हानजायाबो मिथियो जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया सरकारनि सिङाव नङा BTR गभर्नमेन्टनि सिंखौथ' बार होदो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सिङावबो नङा बियो माने प्रेसिडेन्ट अफ इन्डियायाबो बेखौ जेबो इनफ्लुयेन्स खालामनो हाया इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि बिथांमोना जुदि इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि नङामोनब्ला जोंनाव जे भारतआव इलेक्शनफोर खुंनाय जायो बे इलेक्शनफ्राव सरकाराव थानाय हानजायानो देरहाबाय थागौमोन नोंथांमोना नुदों जे सरकाराव थानाय हानजायाबो जेननानै हेंथा हानजायाबो देरहायो बे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे अट'नमास बडिखायसो बेबायदि जानो हादों दा नैबे डिलिमिटेसनखौहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया खालामगासिनो दङ आरो बियो मोनसे फ्रि फेयार मोनसे प्रसेस जादों होननानै जों सानदों आरो जोङो जुदिअ दिनै उदालगुरि लकसभा समष्टि जायैयाव जों दुखु मोनदों नाथाय जोंनि BTR ओनसोलाव 12थाल' MLA समष्टि दङमोन दा 15था जानायखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ धन्यबाद होदों आगोलाव 12ल'मोन दा 15 जाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद माने मोजां खामानि जादों जोंनि BTR ओनसोलाव आरो जौगानायनि हाबाफारिया गोख्रोंसिनै जासिगोन हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदों नैबे डिलिमिटेसनाव उदालगुरि लकसभा जायैया UPPL आरो एबसुआ बिथाङा पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों 17 बोसोर थगाय थसि रुलिं खालामलांबाय दा थगायनो हाबावगोन सानदों बिथाङा जेसेखि होना माने रायजोफ्रा मिथिगौ जे UPPLआ जेब्लायबो उदालगुरि समष्टिखौनो हास्थायदों BTCआवहाय मोनसे नखरबायदि जाना दं दायो दा जोंनि BTCआवहाय गोबां बर'फ्रा ज' जानांगौ दा बे लकसभानि बेलायाव दा जोंनि मोनसे ज' जाफैनांगौ होनबानो जोंना उदालगुरि समष्टिया जानानै फैगोन